हेल' लोगोफोर, दिनैनि मोनसे गोदान भिडिअ'आव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। लोगोफोर, दिनै भिडिअ खालामथ'ला सानदोंमोन, खालामबाय आङो। माने दुखुजों खालामनांगौ जाबाय लोगोफोर। दिनै बिराद दुखु। मानि थाखाय दुखु होनोबा लोगोफोर, आंना माने इउटुब साबस्क्राइबारा मानो होनोबा 215 थांबायमोन नै लोगोफोर। आं नै बाहाय 202 दा नैबे बर' आर्टेक चेनेलखौ मैया माने बिदिनो साबस्क्राइब खालामनानै आंना चेनेला 215 साबस्क्राइब मोनबायमोन लोगोफोर। दा मा खालामनो, दुखुनि बाथ्रा लोगोफोर। आंनि चेनेला नै दा बिराद डाउनाव, माने बिराद खमायबोबाय लोगोफोर। माने आनसाबस्क्राइब जाफिनदों आं। एथ' खस्थ' मानसिफोरनिखौ साबस्क्राइब खालामबाय, ओमफ्राय आङो बिदिनो साबस्क्राइब बुथुमबाय। आंनिखौबो सोरबा साबस्क्राइब खालामनाया खालामदोंमोन। साबस्क्राइब खालामै आंना 215 थाहैबायमोन। 215 नै लोगोफोर। आं बै 215 दा स्क्रिनशट लानो रोङाखै। आङो बेखौ सिगाङाव स्क्रिनशट लाग्रोदोंमोन। नै 202 स्क्रिनशट लाग्रोदोंमोन लोगोफोर। आङो नैबे बर' आर्टेक चेनेलखौ, बर' आर्टेक चेनेलाव आंना 202 मोन मैयासिमाव। ओमफ्राय आङो साबस्क्राइब थिनै आंना बिदिनो 215 थांबायमोन लोगोफोर। नै दा आंनि माने रियेल साबस्क्राइबा बेसेबां दङ नै लोगोफोर, आं नोंसिनो खोन्थानि। नै दा आंना रियेल साबस्क्राइब मोननाया आं दा नोंसिनो माने इउटुब स्टुडिअ'आव थांनानै देखायनि लोगोफोर। नै आंना दा बेसेबां साबस्क्राइबार दङ नोंसोरो नुसिगोन नै लोगोफोर। दा आंनाव दङ नै 202खौनो हमदो दे। आङो बै 215 लाबावलासो। नै आंना नैबे 202आव नै दा बेसेबां दङ नै लोगोफोर, 196ल'सै नै लोगोफोर। दा आंनि रियेल साबस्क्राइबारा नै 196ल'सै नै लोगोफोर। दा मा खालामनो लोगोफोर, आं मानसिफोरनिखौ बिराद साबस्क्राइब खालामनानै हरो। आंना मानि थाखाय बिदि आनसाबस्क्राइब जाफिनो बुजिनोनो मोनला लोगोफोर। दा आंथ' रावनिखौबो बिदि आनसाबस्क्राइबबो बानायफेरा आरो खालामनोबो गोसो जाया। आं जेनेबा साबस्क्राइब खालामखाथारबाय, बेखौ आङो आनसाबस्क्राइब मालाबाबो खालामफिननो गोसो जाया आरो खालामनोबो साना आङो। नाथाय आंनिखौ मा खालामो, सोरबा ना आनसाबस्क्राइबसो खालामखाथारो लोगोफोर। दा बेखौ मोनथिला। आरो आं साबस्क्राइबखौ मारै खालामनांगौ आं बेखौबो भिडिअनि गेजेरजों लिरखायो। माने मारै लिरो होनोबा, आङो ओरैबायदि होनहरखायो, आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामबा भिडिअखौ जोबजासिम फुल माने साबस्क्राइब खालामदो, ओमफ्राय फुल भिडिअ नायजोबदो, होनबानो पारमानेन्ट साबस्क्राइब जाखायो लोगोफोर। बयबो मिथिखायो। नाथाय मानो बिदि खालामो लोगोफोर, सोरबा ओरैबायदिल' खालामो जानो हागौ खोमा, माने भिडिअखौ नायजोबला बिसोरो डाइरेक्ट साबस्क्राइब खालामनानै हरसै। बिनिखायनो बिदि आनसाबस्क्राइब जाफिनो लोगोफोर। साबस्क्राइब खालामोब्ला मोजां रुलजों खालामनांगौ लोगोफोर। माने इउटुब टिमा मिन्थियो। दा नोंनि सासे आनसाबस्क्राइब खालामोब्ला मोनबा माइनास खालामनानै होयो बिसोरो, मोनबा लोगोफोर। जेनेबा नोङो सासे लोगोआ नोंना आनसाबस्क्राइब जाफिनोबा मोनबा माइनास खालामोब्ला होनबा नै बेसेबां लस जायो लोगोफोर आंना। मानो होनोबा 215 थांबायमोन, ओमफ्राय साथामसो मानसिफ्रा आंनिखौ आनसाबस्क्राइब खालामबाय नालाय, बेजोंनो माइनास जाफालांबाय लोगोफोर आंना। दा मा खालामनो, दा बिदि आनसाबस्क्राइब जाफिनोबा बिराद लस मोनो लोगोफोर। मानो होनोबा साबस्क्राइब मोनखानाया बिदि आनसाबस्क्राइब जाफिनोबा बिराद लस जायो। मानो होनोबा एथ' खस्थ' नोङो साबस्क्राइब बुथुमबाय लोगोफोर, दा बेनो आनसाबस्क्राइब जाफिनजायोबा माबोरै जानांगौ लोगोफोर। दा खायसे माने साबस्क्राइब खालामनाय रुलखौ मोजाङै मिन्थिया जानांगौ लोगोफोर। मानो होनोबा साबस्क्राइबखौ माबायदि खालामोबा पारमानेन्ट जायो बिनि सोमोन्दै मिन्थिया जानो हागौ लोगोफोर। दिनै आं नोंसिनो खोन्थानि। साबस्क्राइब जेनेबा जोङो फुल साबस्क्राइबार माने पारमानेन्ट साबस्क्राइबार लाथारनोबा लोगोफोर, जों गावजों गाव इउटुबार माने फुल साबस्क्राइबार लायोबा जोङो मोनसे रुलखौ सोलिनांगोन। जेनेबा मोनसे रुलखौ मानिनांगोन जोङो। बे रुलानो जाहैबाय, फार्स्टआवनो जाहैबाय जोङो बिनि चेनेलाव हाबग्रोदो। हाबनानै जोङो जिखुनु जाया मोनसे भिडिअ, फुल भिडिअ बिदिनो 3-4 मिनिट 6 मिनिटसोनि भिडिअ दङब्ला बेखौ फुल वाच खालामदो जोङो। माने होनोबा फुल नायजोबदो बेनि भिडिअखौ। फार्स्टनिफ्राय जेबो स्किप खालामा जासे फुल नायजोबनांगौ लोगोफोर। ओमफ्राय बिनि उनाव साबस्क्राइब खालामदो जोङो। मानो होनोबा साबस्क्राइब खालामदो, फुल वाच नायजोबदो। बिदि खालामबानो जोंना पारमानेन्ट साबस्क्राइबार जानानै थायो लोगोफोर। दा माखासे मानसिफ्रा बे रुलखौ मिन्थिया जानो हागौ। मानो होनोबा बैसोर मिन्थियैफ्रा माने ओरैबायदि खालामो, फुल भिडिअ नायालासे डाइरेक्ट साबस्क्राइबाव थुनानै होसै। माने दसेनि थाखायल' साबस्क्राइब जासै, बियो माने सानसे साननै जाबाथाय बियो अट'मेटिक आनसाबस्क्राइब जालांफिनसै लोगोफोर। दा बेबायदि खालामनो नाङा। जेनेबा साबस्क्राइब खालामोब्ला जोङो फुल वाच खालामनांगौ लोगोफोर। दा मा बुंनो लोगोफोर, नै आंना दा 215 गाहाम साबस्क्राइब मोननानै बिदि आनसाबस्क्राइब जाफिनजायोब्ला बिराद दुखु मोनो लोगोफोर। होनबासो जोङो साबस्क्राइबखौ जोङो बुथुमनो माने गोनांथियानो गैया, बिदि आनसाबस्क्राइब जाफिनोबा लोगोफोर। जोङो दा फार्स्ट टाइम नालाय, जोङो साबस्क्राइबारखौबो नांखागौ लोगोफोर। ओंखायनो बिदि खालामलायनो नाङा। बर'जों बर' जोङो माने आनसाबस्क्राइब खालामफिनलायनो नाङा आरोखि ना। जोङो साबस्क्राइबखौ एथ' खस्थ' बुथुमो आरो आनसाबस्क्राइब जाफिनोबा होनबा जोंना साबस्क्राइब खालामनो थिननानै मा मुलाम्फा लोगोफोर। दा जोङो गावजों गाव बिदि आनसाबस्क्राइब खालामफिनलायोब्ला जोङो थिनलायनायनि जेबो मुलाम्फायानो गैया लोगोफोर। दा आङो बेखिनिखौनो बुंनानै नोंसिनि गेजेराव दोनथ'नाय जाबाय लोगोफोर।